हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय। नोंथांमोना पीएम किसान आसननि रां मोनो नामा आरो जुदि मोनोब्ला माब्ला मोनगोन 7 नम्बर किस्टनि रां आरो जायफ्रानोखि गोदानै एप्लाइ खालामदोंमोन बिदिब्ला बिथांमोना मोनगोन बे 7 नम्बर किस्टनि रां आरो जायफ्रानोखि दासिमबो 9 नम्बर किस्टनि रांखौ मोनाखै बिदिब्ला बिथांमोना माब्ला मोनगोन 9 नम्बर किस्टनि रां। सो बेफोर गासै खोथाखौ मिरु सरकारा मोनसे खालार हादोरनि आबादारि बिथांमोननो खानानै होनाय जादों आरो बे थिखानाय खालारावनो 11.37 कोटी आबादारि बिथांमोननो बेनि रांखौ डीबीटी थामहिनबा डाइरेक्ट बेनिफिट्स ट्रान्सफार खालामनानै हरनाय जागोन होननानै फोरमायदों। बिदिब्ला बबे खालाराव एप्लाइ खालामनायफ्रा बेनि रांखौ मोननो हागोन आरो 9थि एबा 10थि किस्टनि राङा माब्ला हाबगोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। मन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा पीएम किसान सम्मान निधि आसननि 10 नम्बरनि किस्टनि रांखौ फैगौ डिसेम्बर दानाव होनाय जागोन होननानै फोसावनानै होदों। बेनि थाखाय नोंथांमोना सिगांनिफ्रायनो जुदि पीएम किसान आसननि रांखौ बेंकआव मोनबाय थाखायोब्ला जेनिबो जिंगा नांगौ गैया। नाथाय जायफ्रानोखि गोदानै एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन बिदिब्ला बिथांमोना एसे साननांगौ जानानै दङ। मिरु सरकारा फोरमायनानै होनाय बायदिब्ला 10 नम्बर किस्टनि रांखौ फैगौ 15 डिसेम्बर खालारखालि हादोरनि साफ्रोम आबादारि बिथांमोननो सोनानै हरनाय जागोन आरो बेनि थाखाय गासै 11.37 कोटी आबादारिफ्रा बेनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। बेनि थाखाय 1.58 लाख कोटी रांनि गोनां जागोन होननानै फोरमायनानै होदों। जायफ्रानोखि दासिमबो 9थि नम्बर किस्टनि रांखौ मोनाखै बिथांमोननि थाखायबो होदों मोजां खौरां। मानोना गाहाय मन्त्री बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जायफोर आबादारि बिथांमोननि बेंक एकाउन्टआव दासिमबो 9थि नम्बर किस्टनि रां सौहैयाखै अब्ला बे 15 डिसेम्बर 2021 खालार खालिनो 9थि आरो 10थि नम्बर मोन्नैबो किस्टनि रांखौनो सोनानै हरनाय जागोन होननानै फोरमायदों। अब्ला बिथांमोना खननै किस्टनि 4000 रां 15 डिसेम्बराव मोननो हागोन। जाय गोदानै एप्लाइ खालामगिरि बिथांमोननि थाखायबो होदों मोजां खौरां। बिथांमोना मोनगोन बेनि रां नाथाय 30 सेप्तेम्बर 2021 खालारनि सिगां एप्लाइ खालामनाय आबादारि बिथांमोनासो बेनि थाखाय मोननो हागोन होननानै फोरमायदों आरो बिथांमोना 9थि आरो 10थि मोन्नै किस्टनि रांखौबो गासै 4000 रां मोननो हागोन होननानै मोनथिनो होदों।